नङा दाथ' बिसायख'थिनि बोथोर नालाय बेवहाय मन्थ्रियानो जा गिबि मन्थ्रियानो जा बा सोरबा एमएलए आनो जा गासैबो बिसायख'थिखौ लानानै बयबो माने बेस्थ' आरो जोंनि गासै जि नोगोरारिफ्राबो गासैबो बेस्थ' जायफ्रा राजखान्थि खालामदों बिस्रा जों बोरै देरहानो हायो बोरैहाय गोहोखौ मोननो हायो आरो जायफ्रा रायजो राजा साधारन मानसि बिसिना जाहैबाय माब्रैहाय जोङो मोजां केन्डिडेट आरो मोजां हान्जा मोजां सरकार मोननो हायो बिनि थाखाय बयहाबो मोनसे बिसायख'थियाव मिजिं थायो सिमां थायो आसा थायो बेखौ लानानै बयबो सावरायो बयबो गावबागाव लाइनआव माने खामानि मावो ओंखायनो दा बे बोथोराव जोंनि मानव गेदेर गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिसायख'थि फैनायजों लोगोसे जिहेतु बिसायख'थिनि समाव खुनु जौगाखांनायनि हाबाफारिफ्रा मावफुंजाया स्किमफ्रा ओंखायनो बेफोर जाहाथे बिटिसि इलेक्शननि सिगां बिटिसिआव मावनो हायो बिनि थाखाय मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआवनो डिसिनिफ्राय लानानै गासै अफिसार आरो जोंनि एमएलए आरो एमसिएलए इएम बिथांमोनखौ लायै रिभिउ खालामदों आरो बेजों लोगोसे बिथाङा जिहेतु बिसायख'थि फैदों हान्जानि पार्टिनि मावथिफोरजोंबो बिथाङा मिटिं खालामबाय थादों गतिके बेवहाय बुङाब्लाबो जों बयबो मिथिगौ जे बिसायख'थि फैनायखाय बेफोरखौ माने दा हाबाफारि लानानै खामानि मावनाय जादों गतिके थोंजोङै बेनो आरो बिसायख'थिखौ लानानै नोंथांमोनहा मोनबेसे बियाबाव बिसायख'थि गेलेनाय जायो आं होननानैथ' नङा आंहा बुंथिगिरि जानायनि थाखाय बेवहाय थोंजोङै जेरावबो बाहागो लानायनि खाबु थाया अदेबानि जिहेतु आङो बिजेपिनिफ्रायनो एमएलए जादों आरोखि दा बे हिसाबै नोंथांमोनाबो सोंदों दा बिजेपिया हारसिङै बिसायख'थिखौ गेलेगोन बिटिसिआव बेखौ अलरेडि फोसावबाय आरो थांखि लाबाय आरो बुंगासिनोबो दङ दा 40टा सिटआव बबे जायगाया बिजेपिनि थाखाय मोजां देरहानो हाथाव बेखौ नायगासिनो दङ दा 25निफ्राय 30सो सिटनि गेजेराव गेलेनायनि बाथ्राखौ बुंबाय थादों अदेबानि जुदि गासिबावबो मोजांब्ला हयथ' लासै फैगोन थांखिया आरो मा होनो गासिबो रायजो राजानि साननाय हनाय गासिबो रायजो राजाफोरनि सानफ्रोमबोनि जिउआव सौग्रावनाय माखासे जेंना रायजोफ्रा मा लुबैयो मा जानानै दं बेफोरखौबो मोनथिनो थाखाय आरो बिजेपि राजखान्थि हान्जानि माने मावथिफ्रा बबे जायगायाव बिसिबां दं माब्रै दं बिसायख'थि गेलेनो हाथाव नंगौना नङा बेफोरखौबो नायनो थाखाय दा बिजेपि हान्जानिफ्राय साफा मानसिखौ बिबान होनानै मोनफ्रोमबो बिटिसिनि समस्थियाव थिसननाय जादों गतिके बे हिसाबै बेनि गासै रिपर्टआ फैखांनायनि उनावसो बिजेपिया माने थांखिखौ लागोन जे बेसेबांथा समस्थियाव आरो बबे समस्थियाव बिसायख'थिखौ गेलेगोन माने बिजेपि खुंथाय समावनो बिटिआर माबाया जादोंमोन थेवब्लाबो बिजेपिखौ बिटिसिआव माने सासन खुंनायाव माने बाजादों बा ओनसोलारि राजखान्थियाथ' राजखान्थियानो बेबायदि साननाया थाखागोन बयनावबो बयबोथ' मोनबा लुबैयो जे गावनि लुबैनाय गावनि हास्थायनाय हान्जायानो सरकार जाथों अदेबानि राजखान्थिया राजखान्थि बिसायख'थिया बिसायख'थि बेवहाय रायजोनि भटआसो माने मोनसे माबाखौ होगोन मा होनो थांखिखौ होगोन बा फिथाइखौ होगोन जे रायजो राजाया सोरखौ मानि थाखाय मा जाहोननि थाखाय सायख'यो बिनि सायावसो आरोखि ओमफ्राय राजखान्थि हान्जायाव खुनु हारि थाया आरो राजखान्थि हान्जायाव खुनु रिजनेल बा स्टेट रिजनेल जोंनाथ' दा काउन्सिल रिजनेल इउपिपिएल आरो बिपिएफआ बिदि होननानै साननानै लानाय जायो जे बड'लेण्डनि जायगानिनो राजखान्थि हान्जा थिग बेबायदिनो एजिपिखौ साननाय जायो कि बेयो आसामनि मोनसे ओनसोलारि राजखान्थि हान्जा बाखि हान्जाफोरखौ राष्ट्रीय होननानै जायखौ बुङो बे हादोर नाङै मोनसे हान्जा गतिके जोंनि जिथु संबिजित बे संबिजितआव राजखान्थि हान्जा बयबो दानो हायो माथ्र राजखान्थि हान्जाया गावबागावसो थांखि लायो जे सोरनि खामानि मावनायनि एलेकाया रायजोनि गेजेराव ना हादोरनि गेजेराव अदेबानि नोङो रिजनेल पार्टिब्लाबो नोंबो दस्रायावबो इलेक्सन गेलेनायाव पार्टिसिपेट खालामनो हायो बेयाव जेबो बादा गैया ओंखायनो बड'लेण्डआ मोनसे खुंथायारि मोनसे बेबस्था आरोखि एडमिनिस्ट्रेटिभ मोनसे बियो
मा होनो एरेन्जमेन्ट बा मा होनो एलेखा गतिके बे एडमिनिस्ट्रेसनखौ सालायनो थाखाय हादोर एबा रायजोआव जि खान्थिजों सालायो बिसायख'थि फाथिनानै बिजाथि बेवहाय माने सायख'नानै बेवहायबो मन्त्रि सभा बायदि एगजिकिउटिभ काउन्सिल दानानै सालायनाय जायो आरो बेनि गासैबो रोखोमानो एखे गतिके बे हिसाबै राजखान्थि भाबै रायजोनि बिसायख'थियाव जेरैबायदि बा हादोरनि बिसायख'थियाव जेरैबायदि बड'लेण्डनि बिसायख'थियाव बे एखे रोखोमनि आरो बेयाव जेबो फाराग गैया आरो मानसियाथ' बेनो बे राष्ट्रीय हान्जाबाबो बड'लेण्डनि मानसियासो बेवहाय भट गेलेगोन खालि पार्टिनि नामाल' बिजेपि जागोन नाथाय मानसिया बड'लेण्डनिनो जाजोबगोन गासिबो आरोखि आरो बड'लेण्डनि थाखायनो बिसोरो पलिसि लानांगोन खामानि मावनांगोन आरो बड'लेण्डनि मानसियानो भट होनानै बिसोरखौ माने देरहा होनांगोन होमब्लासो सरकारखौ दानो होगोन ओंखायनो जेबो फाराग गैया ओमफ्राय गासै पार्टिनि थांखियानो जाहैबाय हादोरनि आरो माने नोगोरारिफोरनि थाखाय खामानि मावनाय थिग बिदिनो बिटिसिनि आरो बड'लेण्डनि नोगोरारिफोरनि थाखाय खामानि मावनाय खुनु मोनसे हारिनि थाखाय नङा जों जुदिअ दिनै बिपिएफ आरो इउपिपिएलखौ बर'नि पार्टि बर'नि थाखाय बर'नि होननानै सानोब्लाबो बेवहायबो बे पार्टिनि एजेन्डाया गुबुन गुबुन हारिफोरखौबो माबोरैहाय जौगाखांहोनो हायो बेनो दिनैहाय भिजन डकुमेन्ट्सनि गेजेरजों इउपिपिएल हान्जाया गासै बिटिसिआव रायजो जानाय गुबुन गुबुन हारिफोरखौ बिसिनि राव हारिमु बिसिनि सिनायथिखौ बोरै गोजोर खालामनो हायो आरो बिसिनि मोनथायफोरखौ बोरै मोनहोनो हायो बिसोरनोबो माबोरैहाय मोनसे गोजोनथाव रादाब क'क्राझार सहरनि साई मन्दिरनि साखाथियाव आर&बि र'ड वार्ड नम्बर 6 आव थानाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझारा नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोनसे सनानि खाबु आथिखालनि बादायलु मुगायाव नोंथांखौ साख्रिनि थाखाय साखाफारा खालामनो ब्रह्मानन्द ITI क'क्राझारा गासै मोनबा भकेशनेल कर्स लानानै फैदों आरो बे मोनबा भकेशनेल कर्सफोरा जादों इलेक्ट्रिशियन कर्स 2 years कर्स स्टेनोग्राफी 1 year कर्स COPA कम्पिउटार अपारेटिं एन्ड प्रोग्रामिं एसिस्टेन्ट 1 year कर्स बिउटि एन्ड वेलनेस 1 year course, sewing technology 1 year course. Beauty and wellness आरो sewing technology आव नोंथाङा बेसेनाङै मुं थिसननो हागोन। ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव highly qualified faculties दं आरो 100% job assistant। बेजों लोगोसेनो बेयाव flexible class timingनि खाबुबो दङ। बेयाव CIPET, टुल गुवाहाटी बायदि नेशनेल इनस्टिट्युटफोराव एजुकेशनेल टुरनि थाखाय लानानै थाङो आरो रेलवे वर्कशप, बङाइगाव, APDCL बायदिफोराव इन्टार्नशिपनि थाखाय दैथायहरनाय जायो। आबुङै मिथिनो थाखाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव थांनानै एबा 9101325849 एबा 8638683243 मबाइल नाम्बाराव कल खालामनानै सोलाद लानो हागोन।